गसाइगावनि सतगरजान गामियाव फुड पयजनिं जानानै मोनसे नखरनिनो साबा सुबुङा गोब्राब थासारि जानाय जाथाय जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनावनो नखरसेनि गासै साबा सुबुङा खिनाय गोबानाय जायो। दतमा बाजारनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनानै संनानै जानायनि दान्दिसे उनावनो नखरनि साफ्रोमबो सुबुं फारियै क्रिजु ब्रह्म, हिमांशु नार्जारी, अनजिमा ब्रह्म, तिलक ब्रह्म आरो मुखि ब्रह्मआ फुड पयजनिं जादों होननानै फोरमायदों। 19 मे अदेबानि रबिबारखालि सानजौफुनि समाव संनानै जानायनि उनाव बेलासिनि 5 रिंगासोआव नखरनि साफ्रोमबो सुबुङा खिनाय गोबानाय थासारिया बांद्राय जालांनायाव गसाइगावनि आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। गुबुन फारसेथिं फुड पयजनिं जानानै फाहामथाय लानायनि उनाव साफ्रोमबो सुबुङा मोजाङाव फैबायब्लाबो क्रिजु ब्रह्मआ दासिमबो गसाइगावनि आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिहोयो। खर' गिदिंजोबदों, थानो हायाखै, मेगनाबो नुवाखै रावखौबो, सांग्रेमा जोंनाय बादि मोनजोबदों। जानानै 1 घन्टासो थादों खोमा, 12थायाव जादों ओमफ्राय 1थानिफ्राय जाबाय। औ, मैया रबिबारावहाय न'खरैनो जाजोबदों। औ, ओमफ्राय बे गथ' 2 बोसोर जानायनो होआखै, ओमफ्राय बिमाया जाबायना, बे आहारजों जाखो ना माखो, बे 2 बोसोर गथ'आबो गोबासो गारबाय। मैया औ जाजोबदों। मा साबा जादों। औ, आं रासिन जाबाय, ओमफ्राय आंनि बोराया जायाखैलाय, खालि एसेल' खिदों, बेहा गोबायाखै। औ, आंल'सै दा। मैया 5थानिफ्राय दं आं। बयलारखौ बे हनै आंनि बियादैनि लोगोआ लाबोदों, दतमानिफ्राय लाबोदों। जोंना सतगरजान होनो, मौजाया बिनाखाथा। गेसाव ना मामोनथाय, आं बियादैयासो संलायबाय, आं नायाखिसै। जानायाव आं एसे मुगैस्लु मोनखादों, बोरैबा थोद जालाहां होननानै बेदरखौ जायाखै आं, बिदैल' जाबाय आङो। दाना आंनि बोरायाबो आं मुगैनायखौ नुनानै जायाखिसै, बिदैल' जाबाय बेबो एसेल'। ओंख्रिखौ औ जाजोबदों, बिदैल' जानायाबो जादों। दा एसे मोजां, ओमफ्राय नै उदैया एसे साबावो। जानाय गैला नालाय थोर थोर मोनो, दुरबल। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंलिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।